खोमा लाना थांलायफैयोमोन ओरैनो खाना थांदो गौथुरजों जाबा जाबायना यानो खानोसो खामो आनै खानोसो खाना आरो खानसो खामोआ गथ'सो आरैनो उन्दुसो प्रमद प्रमदखौ सिनायोना सिनाया प्रमद बर'खौ सिनायोना सिनाया थांफानोबा माला खानोसो दोनखायो नोंसा बाबाया अबाव गोलाव खालामहैदो जावग्राया नानि गान दामदों गान दामदों आं दामाखै होमबालाय माबोरै नै बाजिगासिनो बाजिदों यो नोंसा आदायासो नायदो जां होनबा नायना नोंसो गेम दाना बन्द जाबाय कानेक्सन करो ओइ गोदान आपडेट फंबाय मा खबर साननो मोजां फंबाय माब्रै नोंनालाय खबरफ्रा माब्रै दिनैसो फार्स्ट गिबि खेबलाय फंबाय माथो नों आंनि लाइभआव भिडिअबो नायबावा खोमा फंबाय आंनिखौ आंसो सम नायो कानेक्सन करा माब्रै दं फंबाय खबर सबर गियानियाबो होदो मिक्साराबो दिनैलाय नौथायाव होदो आं न'निफ्राय फैनानै रुमावनो मोनाखै फंबाय नै रुमियावसो दं आं नोंखौसो मिथिया आं फंबाय बबे जायगानिथाय भिडिअफोरखौल' नायनाय जायो कमेन्टखौथ' बिदिनोसै नोंबो नायबाबो आंनाव हरा बा आंबो नोंनाव हरनाय जाया बेफोरबायदिनो आरो नायो आदा नोंनि भिडिअखौ गारनो हाया आं थेंक इउ फंबाय स' नोंनि भिडिअखौ आंबो नायबाय थायो खिन्थु कमेन्ट हरनाय जाया फंबाय एक्सुवेलि दा नों बुंनाय जाहैबाय नोंबो आंनि भिडिअखौ गारनो हाया नोंनिबो कमेन्ट मोनफेराखै आं मोनसे खोथायाव दुखु दा मोनलाय आरो आंबो दुखु मोना दिनै नों फोरमायबाय आंबो मिथिबाय नङा होमबा बा आंबो नोंनो फोरमायबाय नोंबो मिथिबाय बैयाव गान गाबहोनांला माबा जायाखै जां कानेक्सन जायाखै फंबायखौसो मिथिनाय जायाखै आं जोंहा गोदान आपडेट फंबायखौ कानेक्सन खालामला थास गैला रोङा आङो रुमखौसो अन खालामनो आंबो बारा मिथिया रोङा आं सिमेन्ट सापरिनि आदसा फंबाय सिमेन्ट सापरिनिसो होमबा माबा मोनसै आरो ना मा होनो बड'सेबा टेक्न'लजि बै बिथांमोननिथिंनि आरो ना दे मोजां गोबां जोबोद गोजान जायो खिन्थु आं सिगां सिलंनि बारियाव थायोमोन फंबाय लखिमपुर सिलंनि बारियाव बाखि खबरफ्रा मोजां ना फंबाय ओरैनो दसे टाइम पास 9 दिन मानि जाबाय भिडिअ होनाय जायो बेखायनो होबाय आं माने न'खराव प्रब्लेम जाबाय थादोंना दिनैसो माने न'निफ्राय ओंखारबोदों खिन्थु रुमाव मोनहैयाखै रुमियावनो दं दाबो mana
कमेन्टखौनो बारबाय थायोब्रा बेयाव कमेन्टखौनो फराया आंनिखौहाय फिसालागा सोंबाय आङो नोंस्रा एथ' खस्थ' खालामनानै कमेन्ट हरो नोंस्रा आंखौनो बारग्राना होननानै नोंनि चेनेल हेक खालामगोन आं होनना बुंनानै हेक खालामगोन माबायदि खालामगोन होननानै थुबजोबदों आङो बिनिफ्राय नोंनि लाइफआव फैला होननानै थांखायाखैबा आं मैया थाङाखै रागा जोंनो ओंखारो आंहा एथ' खस्थ' खालामनानै कमेन्ट हरनायखौ फरायबाय आरो नै ममता बसुमतारी लाइक दान आगै थेंक इउ थेंक इउ आब' साया एन्टारटेनमेन्ट मा खबरा दा मोजां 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 नानि मोजां ममता बसुमतारी ओंखाम जागोरनि आगै अन दे थेंक इउ आब' जागोन दे जागोन ममता बसुमतारी बियानि सना हा अबाव बियानि नुहरखो ममता बसुमतारी सारखौ बियानि नुहरखो सिनायहरदों नामा सोरखौबा बियानियानोखा ममताया नंगौ हा बियानियानोखा नंगौ औ चेनेला मोननै बेनाबो वा मिनिदों बेखायनोसो ग्लाब ग्लाब नुनो नुवाखै नोंस्रा माथो बियानियालाय आंखौलाय नुहराखै कनेक्शन नहीं कर रहा मिनिदों ममता बसुमतारीया ग्लाब ग्लाब नुमाखौवा लाइट दोननायनिखाय हा लाइट दोनना फैदों आंनिया मिनिदों हेलौ दे खोनादों ना नोंखौ हेलौ चेक चेक आब' होनजाया आं ओरैसै होनखायाबो नोंखौ आब' बिमासो होनगोन होनबा होनसै आब' ओंखाम जागोन होनदों ना लाइभ दोननानै ओंखाम जानांगोन आरो कनेक्शन नहीं हुआ है कृष्णा दोनों था मबाइला जादों नामा मबाइला जायाखै मा नाम बे ब्लुटुथ नामा जायो दखन कानेक्सन बिमाखौ देन होन ओरैसै आयौ बिमाखौ देन होनजावो ओंखाम जागोरनि आगै दे ओमफ्राय आं नोंखौ बिमा होननांगौ ओमफ्राय आगै होननांगौ मा जाखो बिलाय हा ओइ नै नोंना बियानि आइथिंसो दं अलाय बैजाला मेदामाय नै ओइ नों होजोबबाय माथो नाय आलासिखौसो खामफ्लायाव फज'बदों आङो खानाय जाखोलै आरो ना माथो होनसै ना दहाय फार्स्टआव नायनायाव सिरियास नायदो दे ब्लुटुथआनो नाङाखै नायनाङा दोनदो सार्स गैला सिनायदों ना आदा हाय सिनायाखै जा ममता मेदामा मिनिहरदों YTS सिनायदों ना आदा औ आदा सिनायदों मा ओंख्रि जाखो सिनाय मोनाखै YTS अननानै फोरमायना लादो नुबाय बियानिनो आदसा नुबाय गोदान आपडेट बे सेकेन्ड आदसा नंगौ नामा फंबाय दे मोजां फंबाय थेंक इउ फंबाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो फंबाय गोदान आपडेट फंबाय नोंसिनिथिं सिमोनथिं थांनो सानबाबो थांनाय जालालै
जों जोंना लाव आलु सादा आच्छा दे नै बे नानि मोनाव दङ आङो बिसिनाव ओइथ' आंनिसो मेदाम आंनि मेदाम ओमफ्राय लाजार दैमारि वाइ बि वाइसो जागौमोन ना वाइ बि आइ जालायखोब्रा ना वाइ बि आइ ओंखारलायबाय नामा ada gayamon wajib माबायाव मा होनोमोन मोनसे मामोनलाय बेयाव 3000 300 ना 600 Hi, I am from Karbi Anglong. ini Wow, dia masih pas asal dulu blogging and music. Karbi Anglong, मा जायगा? बोडो या कार्बी? आप बोडो है ना कार्बी है? ब्लॉगिंग एंड म्यूजिक तानुकियारा क्यों बिचारियों को उठा के मतलब क्या है आर के रखा सोने दे भाई उनको अच्छा नहीं मैंने नहीं रखा ऑलरेडी हम तो उसी का घर में है ना मतलब हम उसका घर में मेहरबान है हाँ क्या बोलेगा खाना पीना खाने के लिए आया है अब इन्होंने सोएगा तो हम भी सोएगा हमको तो ऑलरेडी इधर है हम तो आने से इधर ही सोते रहता है इधर बिछना है देखो बेड इधर है मेरा बेटा सो रहा है अभी भी इधर देखो ठीक है क्योंकि नो प्रॉब्लम मेरा जैसा ही है आपका जैसा ही है अच्छा भाई आप कार्बी हैं चलो ठीक है लेकिन मेरे को कार्बी मालूम नहीं ठीक है थैंक यू सो मच ऑल गाइस ऑल माय व्यूअर्स ऑल माय सब्सक्राइबर इतना रात को मेरा लाइव में आके सपोर्ट किया है इसां हरनि समावबो नोंथांमोना आंजों लाइभआव फैनानै सापर्ट खालामफैदों गोजोननाय थाबाय नोंथांमोनसिम लाजार दैमारि मा खबरा दा खबरा मोजां बिदिनो मोजां गाज्रि गेजेराव दं अनजालि हेलो हाय बि बसुमतारी हाउ आर यू सर आयु वाव सार सोनो ना नाइस आलासि नामा सार आलासि नङाबा माने आंसो आलासि मिथिबाय बिसोरनाव आरो एस एम बड'खौ सिनायना सिनाया आरो जोंनि मेदामा हनै नुदोंना नुवाखै ओमफ्राय जोंहा ममता मेदामा अन एन्टि आगै बिजावजालिबो दं नामा बिजावजालिया आंहा दंखायो अलरेडि बिजावजालि दं थारमाने आंनि हिन्जावनि ना बिजावजालि साब्रै जोंहा दै आंनिया 3 नाम्बार आरो 4 नाम्बार दङ 1 नाम्बार 2 नाम्बार दङ बै गुफुर गाननाया आंनिब्रा गुफुर गोमोआ बे नानि एस एम बड'आ नोंजामाइजो ब्लगिं एन्ड मिउजिक लाभ यू भाई डू यू लाभ कार्बी I don't know Karbi but I'm mother from Karbi Anglong okay आं माने so more मा जुनि আছে তার মানে जितु नाकि जन्म जागा तो कत মই तो कबा नवारो किन्तु कार्बि आंलं आरोखि ना कार्बि आंलं लांहिन मानिकपुर एनवे विलेज नेम बाक्सामारि दे गुड नाइट बाय थैंक यू लाजार अच्छा होनदों जोंहा बसुमतारिया मा होनदों दाउ खासि जानो फैबाय नामा सार औ दाउ खासि जाफैयो हांसो खासि जाफैयो आरो नोंसिनावथ' दाबायदियाव हांसो खासिफोर गैयाबा अलरेडि बानायनानै दोनखादोंसो थांनांगौ हांसो खासि नङाबा जाखाया बिजावजालि सनानो औ बिजावजालि सना ना देवेंद्र सुपर हिट चैनल वाव देवेंद्र सुपर हिट चैनल
अब कैसा है बताओ भाई हाय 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 हेलो हाय आदा सट्टु राइडार हाय हाय आदा नो हेलो फंबाय सट्टु राइडार माब्रै खबर सबा मादार मरन इन कार्बि आंलं yes yes कार्बि आंलं लांहिन मानिकपुर भिलेज बाक्सामारि हरागावबुरा बन्देसर he is my brother बन्देसर ओके YTS ओइ आदा दावराव खोनादों माथो भिडिअ लाबो इन्सटाग्राम दंना गैया नोंना इन्सटाग्रामाव दं फंबाय फिसासासो होनला मिथिबाय फिसासा 29 ना बेसेबां माबा दं फलोवार्स दं ओमफ्राय मोनसे 50 बेसेबां दंमोन ओमफ्राय बेखौ दानजाफ्लांबाय खोमा दाख्लै आङो दै YTS फंबाय ओमफ्राय महेश्वर वारिया हेल' हेल' फंबाय हेल' हाय ममता माखौ मिनिखो अर्जुन सिंह भाईजी जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम आर गैया नोंनाव गैया नोंनाव खासे सारनो मा होनखो फावलि ओमफ्राय जा सट' राइडार मा नेमलै आदा नों सट' राइडार फंबाय मोजां बुजिना मोनासै आं मा नेमलै आदा नों माने आंनि नेमखौ सोंदों फंबाय आंनि नेमखौ डिटेल्स मिथिनो लुगैदोंबा माब्लाबा आं भिडिअजों फोरमायगोन आरो नोंसोरो दानो जुदि मिथिना थाखा लुगैदोंबा डिसक्रिपसनाव हाबदो दे फंबाय चेनेलनि मेन डिसक्रिपसनाव हाबनानै नायदो आरो गारि Okay, bye. Good night, sir. Love you. Thank you, blogging and music. মই কেতিয়াবা যাই থাকোঁ কাৰ্বি আংলং এতিয়াতো আৰু মই যাবলগীয়া হৈ আছে কিন্তু মই নাযাওঁ এতিয়া দেই কাৰণ মোৰ অলপ প্ৰব্লেম চলি আছে মোৰ মাদাৰ বেমাৰত পৰি আছে এইকেইদিন অলপমান ভালত আহিছে কিন্তু জানুৱাৰী মাৰ্চ মাহত যাম মই নেক্সট বছৰত ক'ব গ'লে 2025 ओंखाम जाखांबाय ना आदा जाखांबाय मनेश्वर जाखांबाय फंबाय ओमफ्राय ममताया अनन्या अर्जुन सिंह भाई जी बहुत धन्यवाद आपका क्या रिव्यू देने के लिए जय हिंद जय भारत वंदे मातरम जय हिंद भाई जय हिंद वंदे मातरम उन्दुनो ओंखारबाय सार बाय बाय गुड नाइट थैंक यू सो मच ऑल जिसको अभी गुड नाइट लेना है ले सकते हैं नो प्रॉब्लम एनीवे आई एम ओनली टाइम पास के लिए आया है जस्ट थोड़ा टाइम के लिए हाँ कोई अभी नींद आ गया तो सो सकता है नो प्रॉब्लम क्योंकि मैं भी अभी एक मेहरबान का घर में है ना इतना सिला की बात भी कर नहीं सकता थोड़ा प्रॉब्लम होता है तो कल परसों अच्छा से बात करते रहेगा है कि नहीं मफिदुल इस्लाम मैं थाते समझ में नहीं आया आपका कमेंट मोहनेश्वर फंबाय फंबाय महानि आदाया आं सनिपुर दिखेरनि फंबाय आं खिन्थु गुवाहाटीयावसो थायो दे प्रमद नार्जारि हेल' होनदों प्रमद नार्जारि लाइक देन थेंक यू सो मच प्रमद नार्जारि फंबाय फैलायबाय नों होनबा दिनै फंबाय ना गोजोननाय थाबाय फंबाय मफिदुल इस्लाम कार्बि आंलं मैं काम करूँ अच्छा कार्बि आंलं काम करे ना ठीक है भाई जी मैं उत्तराखंड से आपकी लाइफ में जुड़ा हो जी थैंक यू सो मच थैंक यू वेरी थैंक्स मेरे तरफ से अर्जुन सिंह बहुत धन्यवाद मेरे तरफ से आप इतना दूर से मेरा फेस लाइव स्ट्रीम में ज्वाइनिंग हुआ है और मैं कैसे क्या कौन सा तरीका से मैं आपको धन्यवाद बोलेगा और थैंक्स कैसे देगा मुझे खुद पता नहीं आप इतना दूर से आया है और
अब तो बिल्कुल मेरा भाषा भी समझ में नहीं आता है। अ, कुछ कोई बात नहीं है, नो प्रॉब्लम। आप हिंदी में बात करते रहे, मैं आपको हिंदी से जवाब देते रहेगा, ठीक है। महानेश्वर वारि होनदों जोंहा फंबाया। ओमफ्राय SKY लर्ड स्की लर्ड कार्बन कार्बन अटस लाइना से समझ में नहीं आया। SK लर्ड महेनेश्वर आदा मा खालामो? फंबाय आं दा बेकार लाइभ दङ। आं नोंसोर दा आंखौ जि माबायाव नुदों नङा होमबा, बेयावनो आं नन स्टप थायो। दा आङो 9 days जाबाय भिडिअबो होनो हायाखैमोन आं मादार प्रब्लेमनि थाखाय। जोंना मादारा मोनसे बेमाराव गोलैदोंमोन। दाबो मोजाङै साक्सेसफुल जायाखै, थेवबाबो लोमजानाय, ओंखाम जानाय जानो हायैफ्रा जानो हाबाय। दा सिंस्रिनि प्रब्लेम जाहैबाय, माने बैसो जाबाय नङा होमबा, बुरि मानसि जाहैबाय। सिंस्रिनि प्रब्लेमा सिगांनिफ्रायनो दं, मोजां फाहामनो हायाखै। दा जों फैथ'वामोन, माथो खालामनो जानै फिसालायाबो माने परिखानि दिन फैगासिनो दं। उफाय गैया जों फैनांबाय। नायनि बायसान्सआव जों बोरैबा जायोबा जों फिसालानि परिखाखौ फोजोबनानै थांफिननोबो हानाय आरोना गामियाव। दा आं भिडिअबो होनो हाया, जेबो होनो हाया, बिराद प्रब्लेम जायो। खोन्थालाय होनदों फंबायना, आदाया मा खालामो खोन्थालाय होनदों। आं खोन्थाबाय फंबायना, नों दङबा खोनाखादों। दिङा ब्लग लाइक, थेंक इउ स' माच फंबाय। मफिदुल इस्लाम, कानान कालियाब, खाना खालियाब, कालिया। आप लोग खाना पीना हुआ कि नहीं हुआ रात का, थोड़ा बता दो प्लिज। अन्नानै सोरबा नोंसोर खमबक्स लानांसिगोन गान्दुआ 1000 दिङा फंबाय मा गान्दु जादों थाइसेल' दोङो प्रब्लेम? मोनसेल'। सेम टु सेम प्रब्लेम दे दिङा फंबाय। आंखौ जेबो खावलायना, आं बिराद टेनसनावसो दङ। आंनो खुद टेनसन दंखायो दे। आदा लाइक दोन, थेंक इउ फंबाय, थेंक इउ। दिङा फंबाय अके आदा, औ फंबाय। अर्जुन सिंह भाई जी, मैं तो आपकी भाषा समझता हूँ ना, बस भाई जो है आप मेरे। थैंक यू, थैंक यू भाई, थैंक यू सो मच, भेरी भेरी थैंक्स। ट्रेक्टर हालौनोमोन, आच्छा एसे बड' गुमै लाइक दोन, थेंक इउ नै। मफिदुल इस्लाम, মই থাকি আছো বকলীয়া, আচ্ছা বকলীয়া থাকে আপুনি হয়নে? কাৰ্বি আংলং বকলীয়া, थैंक इउ। महेनेश्वर महेनेश्वर मा खामानि मावो? फंबाय आं बुंगासिनो दङ, आंनि खामानिया दा जेबो गैला। सिगां गारि सालायलाबायोमोन, खिन्थु जाला। मानो होनबा प्रब्लेमा आंनि देहायावनो दं, खुद आंनि देहा सिङावनो आरोना। फोरमायगोन नोंसोरनो सानसे समाव मिथिगोन दे। सानसे समाव मिथिगोन नोंसोर। आंनाव मोनसे बिराद भिथोरिया आंनि देहा सोलेर सिङाव मोनसे प्रब्लेम जानानै दंखोमायो, मालाबा फोरमायगोन आरोना। फोरमायनांगौमोन, खिन्थु गाराया जेब्ला फिसा जायो अब्लानो फोरमायनांगौ होननाय मोनसे खोथा फैयो, खिन्थु आं फोरमायथ'वा, मालाबा फोरमायगोन आरोना। बहा दं आदा MMB ब्र'? MMB ब्र' खबर गैयानो। MMB ब्र' खबर गैथ'आ र'। आं SM बड'नानिमोनाव दङ। मफिदुल इस्लाम, আপনার ভাষাটো শিকাবানে? মোৰ ভাষাটো শিকাবি মানে কেনেকুৱা শিকাম? ইউটিউবতো শিকাব নোৱাৰে, এইটো চিয়ৰ কথা। যদিও আপুনি শিকাব ইচ্ছা আছে, মই কি কৈ আছে মোৰ চেনেলত চাই পেলাই আপুনি ফ'ল'হে কৰিব লাগিব বা কাৰোবাক সুধিব লাগিব, হয়নে নহয়? এতিয়াতো আমি দুটা একেলগত নাই, একেলগে থাকিলেহেঁতেন শিকাই দিব পাৰিলে হয়। ममता बसुमतारी मेडाम, माब्रै अनन रस्टाम्स किटचेन, थैंक यू सो मच। गस क्रेसन,
क्या कर रहे हैं आप? मैं अभी इसे बैठ रहा है और आप लोग के साथ में लाइफ में बातचीत कर रहा है। ठीक है भैया, भैया है ना, भाई है, कोई भी हो, एक सम्मान लिया है आपको मेरे तरफ से, एक क्या बोलेगा उसको, इज्जत दिया है। आप छोटा भाई हो या बड़ा भाई हो, कोई भी हो, मतलब दोस्त हो, फ्रेंड्स हो, कोई भी हो, है कि नहीं, एक ही बात है। मैं आप लोगों के साथ में बातचीत कर रहा है लाइव देखे। महेश्वर फंबाय मा होनो, बे क्लास नोंनि फिसालाया आदा, आदसा बेसे क्लास नोंनि, आंनि फिसालाया क्लास 3ल'सो फंबाय, मिथियाना, क्लास 3ल'सो। अर्जुन भाईजी जय श्री राम भाईजी, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम। थैंक यू सो मच। आप भगवान का नाम इतना रात को भी मेरे दिल में याद कर दिया है। थैंक यू वेरी वेरी थैंक यू। माइनेश्वर एंड फंबाय मफिदुल इस्लाम, मैं अलप बुझी पाऊँ। अच्छा थैंक यू सो मच। अलप बुझी पाले नट प्रब्लेम। जिखिनि बुझी पाऊँ সেইখিনি মানে বেলেগৰ তাত আকৌ ফ'ল' কৰিলে বা বেলেগৰ তাত সুধি চালে গম পাই যাব। बारा दुखु जानाङालै आदा, बेनो फंबाय, नंगौ। दीपज्योति हाजरिका, कहाँ से हो भाई? मैं आसाम से है भाई, आसाम से। DI CH, आपका पीछे हो पेंडिंग में फेस है क्या? पैसे क्या पेंटिंग में आपका पीछे वो पेंटिंग में फेस है क्या? मतलब समझ में नहीं आया। DCH चाहिए, हाँ DCH जे। नेरसोन नार्जारी, हाय आदा, हाय फंबाय, माबोरै दं खबर? मोहन Junokreson, hi bro, love you from Manipur. Thank you so much. Manipur se have. Thank you. Shukriya. Welcome, most welcome. मेरा first live stream super. Yes, hello ada, hey फंबाय, माबोरै दं खबर? ममता, good. महेश्वर एंड दिया, hi. दीपज्योति हाजरिका, oh, Mayusam. Thank you, dear. You from Assam and district Sonitpur. Mohaneshwar by day ada MB gila. Thank you from by day जबन वादे दे. DI CH आपका right में, हाँ मैं आपका right में, मेरा right में मतलब समझ में नहीं है भाई, आप क्या पूछ रहे, क्या बोल रहे हैं, मुझे समझ नहीं आया। मेरा राइट में तो क्या है, समझ में नहीं आया भाई। बाय डे, गुड नाइट फंबाय, गुड नाइट फ्रेंडफोर, ओके दे फंबाय दे। माय फ्रम साउथ कोरिया, वाव, साउथ कोरिया दिया, सो थैंक यू वेरी नाइस। मोस्ट वेलकम my first live stream, but I don't know English, okay? Our language Hindi, Assamese and Bodo, but Bodoland language, okay? Support me to go, okay? Mahan Jesu Kristus, super bias ada मोनाबायबो, अब्लाबो मोननैसो कमेन्ट खालामना थांनोसै आरोना। औ दे फंबाय दे, जेबो नङा दे फंबाय दे, आंबो जास्ट ओरैनो टाइम पास दसे होनो होनना फैदों आरोना। लाइक दान, थेंक इउ सुपार फंबाय। ओमफ्राय सानखां नार्जारिया मा होनदों, माब्रै खबरा दादा? खबरा मोजां सानखां नार्जारि फंबाय। ममता एन्टि आगै, बिजावजालि सना, बियानि सना, बियाय सना थाथ'दो। औ दे बाजै दे, थांदो दे। दिया येस, थेंक इउ। दिया, डु यु हिन्दी आन्डारस्टेन्ड?
EIN no please reply me super BS MB SM बाजैनाव मा मोनजाखोनो हाउ सुपार BS सिनायबावथारदों आरो ने दालि झल ओमफ्राय दाउ गायदां दाउ गायदां बेदरजों मैथा बांगाल ना मा होनोमोन किसुमाना मैथा गोखा होनोना बेजों भाजा एवहोबाय आंनो खुद एवहोदों मोनसे खोथायाव बुंनो थाङोबा जाबाय आरो वा गुड नाइट एन्टि आगै औ दे आगै दे अके पियानि सना बाय बाय होनदों सुपार बिएस दे गोथाव दे औ गोथाव सानखां आइ एम फ्रम हुग्राजुलि दादा हा सानखां नार्जारि हुग्राजुलि आइ एम फ्रम हुग्राजुलि दादा हुग्राजुलि मा गामिनि नों सानखां मा गामि नोंलाय हुग्राजुलि आरो सोर नोंथ' आंखौ सिनायखादों नङा होमबा सानखां नार्जारिलै सोर सानखां ना जोंहानिनो जय बाबा केदारनाथ धाम की जय केदारनाथ धाम की जय बाबा जय केदारनाथ धाम की जय अर्जुन सिंह जय देवभूमि उत्तराखंड जय उत्तराखंड जय ऑल भारत जय हर हर महादेव जय देवभूमि उत्तराखंड अर्जुन हर हर गंगे माता की जय हर गंगे माता की जय बाय द वे जय हिंद जय श्री कृष्ण साब्रै उन्दुजायो बेयाव बै राजाया भिलेज सुदेमपुरी दादा सुदेमपुरी माने कानुनखौसो सुदेमपुरी होनो नङा होमबा कानुनासो सुदेमपुरी दंमोन खोमा ना सानखां अर्जुन सिंह राम हरे कृष्ण कृष्ण हरे हरे अर्जुन सिंह दादा आप कहाँ से हो जी दादा मैं असम से हूँ असम से सोनितपुर तेजपुर से हूँ मैं ढेकियाजुली से हूँ सुदेमपुरियाथ' कानुनसो सुदेमपुरिनि सानखां नों सोरब्रा नायजानोबा नायजाथारसैलां नायथारसिगौ आं सानखां माने नों सोर नोंथ' आंखौ सिनायखादों सिनायनासो नों हरगासिनो दङ सानखां बे मोदोम फिसा गुफुरै गोजौआ जागोन आन्दासाव हाबाबो जाबायमोन खोमा ना सानखाङा अर्जुन आसाम तेजपुर बासियो जय माँ कामाख्या देवी
जी की जय हो जय हो जय हो जय हो जय हो। थैंक यू सो मच। आप हम हमारा असम वासी को मतलब तेजपुर वासी को कामाख्या माता के लिए अपने कामाख्या माता से आशीर्वाद देके बहुत बहुत ऊपर तक पहुंचाया है, इसलिए मेरे तरफ से आपको बहुत बहुत धन्यवाद। हाँ जी हाँ। अच्छा नंबर सोंबा नों सिनायो आरोखि होमबाना आंखौ माने आंनि सेलखौ नायखोमाबाय थायो आरोखि। आदसा सानखां नोंसोर गामिनिफ्राय 5-9 थाराइबारियाव सोरखौ मोनलांदों? मा नाम? गिर्जानि सानजाना साहा जायो? सोर मोनलांदों ओमफ्राय 5-9 थाराइबारियाव? मेरा प्यारा हिंदुस्तान असम स्टेट भारत माता की जय जय श्री राम। थैंक यू सो मच। थैंक यू मोस्ट वेलकम। आप हमारा भारत के लिए, हमारा हिंदुस्तान के लिए, हमारा इस इंडियन के लिए, भारत माता को अपना मुंह में लेके आप मेरे को कमेंट में भेजा है, इसलिए मेरी तरफ से, मेरे दिल से, मेरा अंतर से आपको बहुत बहुत धन्यवाद। सानफ्रा मिथिना मिथिया बे गिर्जानि सानजा जायोना साहा जायोथाय? गोदान हारि होनो नामा बैसागु? खोनादोंसो आं, नंगौना नङा मिथिया। भारत माता की जय जय हिंद जय भारत वंदे मातरम। जय हिंद जय हिंद। बाक्सानि लोगोसो, बाक्सानि लोगो माने हा बिकासनि लोगोसो? सोर बिकास? ए नोंसो बिकासनि लोगोब्रा, नोंखौथ' सिनायोदां। नों सानखांनाय लोगो लोगो आं नोंनि ओइ प्रफाइलखौ फिसा फिसा नुनानै एसे सिनायगासिनो दङ। अर्जुन सिंह ओम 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 ओम। थैंक यू वेरी मच ओम। के ब्रदर्स 3-2 के थैंक यू थैंक यू। मा ओंख्रि मोना दा? ओंख्रिया दालि जहल, ब्रयलारजों मैथा बांगाल भाजा, लोगोसे आरो दिंखिया भाजा। बिजया होनो। बिजय माने 5-9 थाराइबारियाव मोनलांदों खोमा नोंसोर गामिनिफ्राय सोरखौबा, गिर्जा खाथिनिफ्राय। गोदान हारि ना मा होनोनो? अर्जुन आई लव माय भारत हिंदुस्तान। थैंक यू सो मच। भेरी थैंक्स भेरी थैंक्स। गोथावानोमोन माथो होनो। औ गोथावमोन। अर्जुन सिंह दादा खाना खा लिया आपने? हाँ जी, मैं खा लिया। अर्जुन सिंह मैं खा लिया। अच्छा सिंहा, अर्जुन सिंहा, आपका कास्ट क्या है? प्लीज अगर बुरा ना माने तो बताएगा क्या? मैं आपका ऊपर में छोड़ दिया, बताने से बता सकते हैं, नहीं बताने से नो प्रॉब्लम। जहाँ के ब्रदरा के लेना अर्जुन भाई।
Thank you, thank you, thank you. Follow to watch. Thank you. Happy now. Thank you. Three watch. Bomo dong dalai ada neng kaya jaha. Ang orang yo dong fungbai SM bodo blog nani menong. Dada. बड़े भाई जी में कसब मत कसब मती से हो दादा समझ में नहीं आया कसब मती से कसब मती मतलब खास बोलने से किसी क्या क्या समझता है और किसे क्या समझाएगा मेरे को भी इतना अच्छा तरह से मालूम नहीं है। हम तो खास मतलब आप हिंदू या मुसलमान या पंजाबी या कुछ ऐसे है मतलब ST OBC कैसे समझाएगा मेरे को बहुत मतलब 100 से भी ज़्यादा कास्ट है हमारा भारत में क्या बोलेगा यार भाई बिया दो उन्दुबाय नामा होनदों खि ब्रादार ब्रादाराबो नोंसो नामा ना बोरै जाखो मारै बियाय जाखो नोंबो बियाय लिङोमोन खोमा ना औ उन्दुबाय हनै नोंना बियाया दोनो दादा बड़े भाई मैं किसान हूँ और हिंदू धर्म से हूँ। अच्छा थैंक यू सो मच वेरी वेरी थैंक्स। मैंने तो आपको मतलब हिंदू या क्या है वो पूछने के लिए नहीं चाहता था लेकिन अभी गलती से निकल गया सॉरी मेरे तरफ से अब मुझे माफ़ करना मतलब राजस्थान में कौन सा क्या क्या खास थे वो पूछने के लिए सोचा था मतलब हमारा आसाम में जैसे कि खास बोलने से ST OBC क्या बोलेगा ऐसे नॉन ST ट्राइबल ऐसे बहुत कुछ है ना अमीरा लश्कर हाय हेलो भाई सानखां नाजारेमागो क्या नेम है इसका किसका नेम पूछ रहा है यार सानखां अमीरा लश्कर दामान वाओ but Amira Laskar, I don't know English. Please, do you Hindi understand? Please tell me Hindi. No, I don't know English, but my language Assamese, Bodo, and Hindi. 3 languages. के मा kerja बे उन्ना बे उन्निया ना नोंनि बियानिया बिबाया ना दादा मैं सिर्फ हिंदू हो ना कोई खास सिर्फ सनापति हिंदू हो जी। अच्छा थैंक यू वेरी वेरी थैंक्स मेरे तरफ से। तो ऑल गाइस ऑल माय व्यूअर्स ऑल माय सब्सक्राइबर आप लोग रात का खाना पीना हुआ कि नहीं हुआ प्लीज़ थोड़ा बता दो गासिबो आंनि सब्सक्राइबारफोर बा व्यूअर्सफोर नोंथांमोना हरनि समनि जानाय लोंनाय जाबायना जायाखै आपनालोगे रातिर खाना पीना खायसे कि नहीं अकमान কৈ দিব प्लीज़। मा थिङा बिसोरनाव होद मोजां बुजियासै मानो थाङा बिसोरनाव ना बिसोरनाव मा होनबावगोन आं जायाखै
ब्रादार मोजां बुजियासै आं नोंखौ माला थांसै आच्छा जों मथा मथि 4टासोआव मोनफैदों 4टासोआव दहाय बेलासियाव दिनै आरोना सारिटासो अर्जुन सिंहा दादा जय सनातन धर्म की जय हो जय श्री राम ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नों नों हारसामोन नामासो खोनालाखोब्रा केके नों हारसिं नामा होनो स' आं हारसिं नङा फिसाला दङ आरो नोमबाजै दंफायो लोगोआव जों फेमिलियैनो फैखादों मथा साथामबो दे जों साथामबो फैखादों आरोना दोननोसै उन्दुदोसो गाबोन फुङाव सिखारनांगौ दादा जय श्री राम जय श्री राम जय श्री हर धर्म में कोई अलग अलग जितना भी सेवा करेगा जो भी हो अब जहाँ पे सेवा करके अच्छा लगता है उसी को आप हमेशा के लिए सेवा करते रहो लेकिन हम सभी लोग एक ही भगवान को बुलाते रहते हैं और ढूंढते रहते हैं भगवान सिर्फ एक ही है कोई भी हो अलग अलग चीज़ से बुला सकते हैं अलग अलग नाम से बुलाते हैं क्योंकि बोलता है ईश्वर अल्लाह गॉड खुदा भगवान सभी एक ही है कि नहीं ये मेरे तरफ से मैं बोला है लेकिन आप लोग क्या सोचते हैं मेरे को पता नहीं है अगर गलती हो तो प्लीज़ मुझे माफ करना अर्जुन सिंह ओम नमः शिवाय एन्टनी नार्जारी फंबाय मा अबे हाखरनिफ्राय ओंखारनायाथ' आं लाइभआव सम सम ओंखारदों दाख्लैफोर ओंखारदों आरो नोंबो सौग्रावदों सिंहा ने क्या बोला दादा मैं सो रहा हूँ भगवान जगन्नाथ जी जय जी जय जय ठीक है सो जाओ अब रात भी हो गया टाइमिंग कितना हो गया हाँ वाओ 11 बजने वाला है सिर्फ 7 मिनट बाकी है ठीक है सो जाओ भाई के ब्रादार माखो के एन्थनिया अके ब्रादार दासो खामानि जोबदों औ नोंहाथ' दासो जोबखागोन ना 11टासोबाव एक्सुवेलि एसे एडभान्ससो नोंहा सुथि जादों दे जेबो नङा आंबो BPFसो मा ओंख्रिब्रा नोंबो BPF होनबा बे ओंख्रिया दालि जहल मैथा बांगालबो होनो किसुमाना मैथा गोखा होनो ओमफ्राय मा होनगोन बयलार बेदरजों भाजा आरो लोगोसे दिंखिया भाजा आंबो BPFसो बिदिनो आरोखि अर्जुन सिंहा दादा कोई गलती कर भी नहीं सकते हैं कल सुबह जल्दी जाना है ड्यूटी ठीक है ओके ठीक है आप सो जाओ सो के कल सुबह आप अपना ड्यूटी पकड़ो और अटेंडेंस करो आपका टाइम टू टाइम ठीक है अर्जुन सिंह दादा जय श्री राम एंड गुड नाइट भाई अर्जुन ठीक है बाय गुड नाइट भाई मैंने आपको लेफ्ट साइड से दिया है बाय बुरा मत मानिए दायो
सोर दङ आंनि लाइफआव जयनिं जानाय ओइ मा दै लोंगौमोनलै के आदा माथो 4:20 जाबाय ना 4:20 फुंनि जालासोलै बिपि मा होनखो ब्लु होलायदों सोरजोंबा लोगो जागौ नामा बिपिएफ ब्लु ने ब्लुखौ होगोन आं खिन्थु अननानै प्लिज थांनोसोबा खोन्थालांबानो जाबाय आं फर्माव बोखारबाय थाया दे आं दा बेयावनो बोखारफिनगोन आरो ना अननानै होबाय आङो दे बिपिएफ होबाय सोरजोंबा लोगो जायोबा जादो बाय बाय जी दादा बाय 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 गुड नाइट फिर मिलेंगे नेक्स्ट टाइम मेरा लाइफ में आ जाओ सपोर्ट करो थैंक यू सो मच अब मेरे को इतना रात में आके बहुत सपोर्ट किया है इसलिए मैं आपको कैसे मेरे तरफ से शुक्रिया अदा करेगा थैंक यू सो मच फिर भी टाइम टाइम आता है पट्टी आयदा के मा होनदों नोंनि उनाव नायलाय बरियानो 7:40 7:40 टाइमा सिंहा बाय बाय गुड नाइट फिर मिलेंगे आंबो बेफोरखौ हिनजावफोरखौ रायलाय होनांगौलै मानसि आरो नाङालै रायलायनानै मा जानो मा रायलायगोन कमेन्टबोथ' नायनो रोंनांगोन फरायनो रोंनांगोन नङा होमबा मोनसे खोथा दापादार बसुमतारी आदा कार्बि आंलं बेरायफैयाखै नामा कार्बि आंलं थांथ'नाय जायाखै दापादार कार्बि आंलं मा जायगानिमोन नोङो फंबाय अननानै फोरमायदो सानखां गुड नाइट दादा औ गुड नाइट थेंक इउ आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय हरनि समाव गोजोननाय थाबाय सानखां नार्जारि केकेआ जाहा मा होनखो बे बियाय फाग्लानि टाइमा आलादा नामा आलादाथार ओमफ्राय दापादार जोंहा कार्बि आंलं मा जायगानि जाखो अननानै फोरमायदो थांथ'वाखै थांगोनसो थेवबो दानो नङा 12 माइला फरकारि माने दारिया हिटलै ना नोंना दारियाथ' हिट नङालै जेबो साइस गैया आं दारिया मिथिना मालायफोरना मालाय ओरै थाजोबो दारिया आंना खामानि गैया फुल सापर्ट आदा दासो आदानो साल्ला ओमफ्राय दानो रबाय आरोना मानो दानो दाननाङा रं जाबाबो दाननाङा जेबो नङा गोरोन्थि जादोंबा गोरोन्थि जाबाय होननानै फोरमायहरनो जायो आदा होननायखौ माने दानहरबाय आरोना दासो 7:20 जायनि टाइमानो दासो 7:20 फुल सापर्ट आदा नोंजों थेंक इउ फंबाय सानखां फंबाय नोंथ' बेखौनो लिरहरदोंमोन खोमा माथो ओमफ्राय आरो बेखौनो ग्रोब दानना हरफिनदों आरो थेंक इउ फंबाय जोबोद साबायखर गोजोननाय थाबाय बिदिनो सापर्ट होबाय था नङा होमबा नोंसोर जायगानि आं जायगा ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायदोंना नायाखै सानखां फंबाय दिनै आं बै दला गोथौनिफ्राय भिडिअ बानाय होदों बै नोंसिनि मंगलबार बाजार खाथिनि दालाङा बिनिफ्राय आरो हुग्राजुलि स्टेसन हाग्रा दुजोना दं बेफोरखौ ब्लगिं सिस्टेमसो बानायबोदों दिनै
ब्लगिंआनो मानसिखौथ' नोंथाङा ब्लगसो ओमफ्राय जोंहा केकेआ मिनिदों आरोना सानखां फंबाय नों दा बहा दङ न'आव दंना ना बहाबा बाहेरायाव दं ससमायानो जेबो सिनाया नुख्राखाजोबो नोंनि ससमाया जोंहा केकेआ मिनिदों न'आव गैया आं आदा गावसो दंलै हा गवासो दं आदसा गवायाव दे फंबाय दे खामानिफोरा मोजांबा ने मोजां मावदो माब्लाथो फैनो सानदों ना डाइरेक्ट ख्रिस्टमासाव फैखागोन ओमफ्राय उन्दैफ्रा बहा दं नोंथ' हाबा लाबायमोन ना सानखां नोंसिनाथ' बे लामा सेरनानो दा बानासुरनि ससे दावखोनाय मोननाया बे औवा खाथियाव नङा ओरैजाय बानासुरनि दावखोबा आगदाजों जायोमोन ना सानजालाहानिजों लामानि डिसेम्बराव आदसा दे फै डिसेम्बराव फै फैनांगौ बे डिसेम्बरावथ' नोंसिनि मोनसे आरो हमनानै ला रंजानाय फोरबो होनजायो नङा होमबा रंजानाय बोथोर नोंसिनि बोसोरनि उनाव खनसे जायो दे मिलायबा लोगो मोनलायगोन दे आं मा जायो थांनाय जायोना जाया लाजार दैमारि हाय लाजार दैमारि हाय हेल' बुं दे जोंहा ब्र मा खबर मा ओंख्रि जाखो सानखाङा न'आव दं हिनजावा आदसा दे मोजाङै दं दा न'खरावबो ना उन्दैफ्राबो आरो ओरै आदै मादै मोना मोजाङै दं खोमा नै केके नोंनि बियायनि ससमा गानदोंमोन आं सिनायनो नागिरा माथो कमेन्टखौनो फाग्लासो हाय ब्र हेलौ बिरु बर' हाय बिरु बर' मा खबर माबोरै दं खबर सबर लोगोफोर आंबो 1 आवार्स 1 मिनिट जाबाथाय दोनसै लाइभखौ दुखु दामोन दै रावबो आं डाइरेक्ट इन खालामनाय जागोन लाइभखौ नोंथांमोनखौ थोंजोङै आङो गुड नाइट आरो बाय बाय टाटा बाय बाय होनानै आं लाइभखौ दोननाय जागोन आरो 1 मिनिट नोंथांमोना सोरबाफोर लाइक होनो गोसो दंबा अननानै प्लिज होनो हासिगोन दायो 50 मिनिट बाखि दंबावो 50 सेकेन्ड सरि मिनिट नङा सोरबाफोर अननायनि गेजेरजों लाइक होनो गोसो दंबा होदो होआब्ला होलायबाथाय मोना आरोना बे नोंथांमोननि गोसोनि खोथा
इउटुबर सांखां फंबाय गुड नाइट all my viewers, all my subscriber, all my supporter, please राव अननानै दुखु दामलायसि कोई भी ऐसा ना भाभी, कोई भी बुरा मत मानिए प्लीज। आज के लिए इतना ही है, टाइम हो चुका है। फिर मिलेंगे नेक्स्ट टाइम। आप लोग जब टाइम मिलता है ना तब आइए और सपोर्ट कीजिए। तो राज और एक दो कमेंट कीजिए, बातचीत करो अननानै बयबो उननि लाइफआव फैदो आरो लोगो मोनोब्ला बिदिनो मोनसे मोननै कमेन्ट खालामनानै नोंथांमोना रायदावलायफैदो गावनिनो आंगोनि बर' हिसाबै बा बिदा फंबाय ब्र बिथां हिसाबै आरोना। थेंक इउ सो माच, बाय बाय, अल नाइट, गुड डे, गुड नाइट।